सन्देह दङ आंहा एसे सन्देह दङ बायसान्स जुदि नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला बिदि जुदि आं बुंनायखौ जुदि दुखु मोनदोंब्ला सिगांग्रो सरि बा गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा हो बर'जों बर'बा फिसा दायखौनो ना बिराद गिदिर खालामो आरो गुबुन हारिजोंबा ना फिसा दायखौ ओरैसे गंग्लायना थायो गावजों गाव बर'जों बर'बा आजां हसिलायो एसेबां खोथा दान्थे बिदान्थे खालामलायो ओरैबायदि गावजों गाव ओरैबायदि खुद्रिलायो ओरैबायदि अरलायो नाथाय गुबुनजों सासे दालाय बुरिया बुङाखै होमबा बर'आ बाहाय जायगा गैयामोन बर'आ बिनि नङामोन ना मानोमोन होनलाय बिदि बुंलायाखै होमबा फाइनालावहाय मा जाहैखै बेखौ दासिम मिन्थिबावाखैसो आङो हेल' गासैखौबो आंनि नैबे चेनेलावहाय नोंखौहाय बरायलायबाय आरो दानि ट्रेन्डिं सोलिबाय थानाय एमजेनि बारै बिराद कमेन्ट लिरदों नैबे ट्रेक्टर माखाया बे ट्रेक्टर माखाया जानो हागौ जाय प्रेस मिटआवहाय एमजे बिथांखौहाय क्षमा बिनो थिनदों नाथाय बिथाङाबो ससेयावहाय बिहैदोंबो आरो बिथांनि फुल भिडिअ'आव नायोब्लाथ' एसेबां गाज्रिद्रायबो थाङाखै दा जेखियानो जादोंला बिथाङा बिदि रिलि होनायावहाय एमजे बिथाङा बुंफ्लांबाय जे क्षमाथ' बिखागोनखा एसेयाबो बियो ससेयाबो बियो सरि होनबाय आरो जोङो पाब्लिकनिफ्राय जों एबसुनिफ्राय देरसिन जानो हाया गोरों गोरा बिराद दङ एबसुआवहाय आरो नाथाय एबसुनि जायखिनि दैदेनगिरि बिथांमोन बेफोरसो गोरोन्थि मावो बा भुल हाबा मावो दा जोंनि एबसुआ थिगैनो दङ दा जों एबसुखौ बखिया नाथाय एबसुनि मावथि हान्जा बिथांमोनासो माखासे गोरोन्थि खामानिखौ मावो बेखौ जों नुबोयो आरो जों नुदों दा नैबे जानो हागौ जायखिनि एडिटिं एमजे बिथांखौहाय प्रेस मिटआवहाय बायदिसिना आरो नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब बेफोर बे खौरां बिजोङावहाय नाथाय बाहाय बबेखौबा दानदों बबेखौबा होदों बबेखौबा दानदों बबेखौबा होदों दानि नैबे ट्रेन्डिं सोलिबाय थानाय जे एमजे बिथाङाव जे फार्स्ट टु लास्ट वार्निं होजादों नाथाय नोंनि ना बैनि ना सोरनि गासिबनिबो ससियेल मिडिया सन्देह बा आंनि आइडिया बादिब्ला ट्रेक्टरनि मानगोनां ट्रेक्टरनि बिथांमोना माखासे बिराद पस्ट होदों आरो जानो हागौ आंनि नुहुरनायाव बा आंनि सन्देहआवहाय बै बिथांमोना एबसुनि नङादां जानो हागौ बिसोर ट्रेक्टरनि मानसि जानो हागौ बिसोरो बा इउपिपिएलनि मानसि जानो हागौ बिसोरो सन्देह बा आइडियायावहाय बिसोरो एबसुनि नङा एबसुआवथ' बिदि मानसि गैया एथ' गोरों दं एबसुआवहाय आरो बे गोरों मानसिफ्रा बिदि नंखाय बाखाय फिसायावनो बिदि बिदान्थे खालामलायाना थिग जों मानि एबसुआ जोंनि मोनसे आफाद नाथाय एबसुआवहाय रोङै रावबो गैया गासिबो गोरों गोजा आं बुंसै दाना एमजे बिथांखौहाय मोनसे फेसबुक पेजआवहाय पस्ट होदों ट्रेक्टरनि इउपिपिएल पार्टिनि 30 नं इज क'क्राझार लक इउपिपिएल पार्टी दा आं बेखौ फरायनोसै एनिथिं एमजेनि बिमाया उदालगुरिनि होननानै मिथिबाय नाथाय बिफाया बबेनि रायजोफ्रा सोरबा मिथियो नामा बिमाखौथ' मिथिबाय दे उदालगुरिनि होननानै नाथाय बिमाया बे बबेहाय हाबा जादों बबेहाय हाबा जाफैदों बबेहाय हाबा जाहैदों बेखौथ' मिथिनांगोन ना बिमाखौ जुदि मिथिबायब्ला हाबा जानायखौ माने मिथिया फिफाखौलाय माने मिथिया एनिथिं एमजेआ दा उदालगुरिनि बै गामियाव मानो थांनो हाला जाय गामिनि बिबैया बेखौहाय खांदोंमोन फोरोंदोंमोन गामिखौ जुदि मिथिबायब्ला गामिनि नामखौ होदोब्रा मानो बै गामिखौ होखो जुदि गामिखौ जुदि उदालगुरिनि गामिखौ जुदि मिथिबायब्ला बियो अबाहाय जन्म जाया बेखौ अबे गामिनि बिबैया खाङा बेखौहाय जुदि मिथिबायब्ला गामिनि मुंखौबो होना माथो बै जाखो ससेयावहाय बिबैनि गामिनि सासे सिख्लाखौ मोजां मोनफ्लानानै आथोन गेलेयै दिनै जोगारनायनि रायजो मा जाखो बिलाय मा फाग्ला लिरनाय जाखो बिलाय रायजो राजाजों जानांगौआ रायजो राजाया मानसिया इसेबां फरायनो मोनाङा आदा खसा फरायनासो जागोन बेयो ओंखायनो लिरनायाबो एसे आलादा जादों
राजाया जमनानै थानायनि थाखाय थांनो गिदों नामा बै गामियाव एनिथिं एमजेआ सैथोबो खोमा मा एनिथिं एमजे ओइ एनिथिं एमजे मा सैथो खोथाया एनिथिं एमजेनि दानि हिनजावाबो मानो बेंक मेनेजारजों जुलिनि रादाय जाखानायखौनो सिफाया अ माय गड सैथोमोन नामाब्रा सैथो मारै मा जाजोबखो बुजिनो मोनासै जोङो बिनि उनाव सासे फोरोंगिरिखौ जोगारनानै बिजोंसो जुलि जानायनि आन्दोआव मा दं आरो मा दसेनो बेंक मेनेजार दसेनो फोरोंगिरिजों मारै जालाजोबखो थोस फाग्ला आयु होमबा बियो बिराद खना खनला माबा लागासिनो आरोखि बियो स्ल' लागासिनो आरोखि बिथाङा दे जेबो नङा एबसुखौ सोंखारि लायग्राया बाथौ खेराइ रिजर्टनिफ्राय हाखु दाखु वेस्ट बेंगलाव मानो खारखोमा लांखो आदसा होमब्ला बेयो नायखोमादोंसो बेयाव खारखोमानानै थाहैनो नाजाब्लाबो मानो रायजो राजाजों जमनानै थाजाखो बेखौबो मिथिखायो होमबालाय बिफानि नामखौलाय माने मिथिया बेनि गामिखौलाय माने मिथिदिया फाग्लालै नोंबो मानसिया मिथिनानै लिरबाय खालामबाय बेखौ मिथिसेयावबो बिनि बिफानि गामिखौनो मिथियासै गेसाव खर' गेसाव आखु गेसाव साननाय हनाय गेसाव समाजाव रेकर्ड गोनां सुबुङा एबसुखौ बखिनो एबसुखौ फोरोंनो एबसुखौ बिजिरनो एबसुखौ सावरायनो एबसुनि हारि दानायनि हाबाखौ लाजि फोनांनो ओंखारनाया बर' हारिनि सासे जोलैनि हांगार बेथ' बे जाया थांबाय दालाक बासि जोबलायबाय ओमफ्राय आदसा बे जाखिनि बे पस्टखौ होदोंना बे बिथाङा ओमफ्राय बेनिफ्राय गाज्रिसिन जे बड'लेण्ड टाइगारा जे नहा सोदोब बाहायो नहा राव बाहायो बेखौलाय मा खालामखो ना बेखौ जोलै फेहेरनो दोनदों बड'लेण्ड टाइगारा जे नहा सोदोब बाहायो नहा राव बाहायो बेखौ मा खालामनो सानखो ना बेखौ जोलै फेहेरनो दोनदों एसे गाज्रिया हाबनायनि आङो डाइरेक्ट स्टेप बुंगोन ड्राग जे निसा लानाय बुस्थुखाना निसाखौहाय बिदि दरना होबानो गारो बे नङा लाग्राया लाबाय थाखायोखा जोङो बन्द' खालामनांगौ होमबा माखौ गुदिखौ मेन बानायग्रा जायगाया अबाहाय निसाखौ अबाय खालामो जों बेखौसो सिगांग्रो बन्द' खालामनांगौ अब्लासो जोंनि बे निसा लानाय हुदाया जोबलांगोन बा निसा लाग्राफ्राबो बाहाय रावबो लानाय नङा आरो गामि गासिबो थिग जाबानो गामियाव गासिबो स्ट्रं जाबानो गामिनि रायजोफ्रा गासिबो थिग जाबानो अब्लानो गामिनि निसा लाग्राफ्रा लानाय नङा आयु दतमाथिंसो बुंलाङा गामि दतमाथिंजाय सारिथा बानजोबो आयु अब्ला साननानै नाय बे गामिनि जाखिनि बानायग्रा बिथांमोनखौसो बन्द' खालामनांगौ अब्लासो जौ लोंनायाबो खम जागोन बेराफारसेथिं गामिनि जौ संनायखौबो बन्द' खालामबा नाथाय बिसोर माजों जागोन सोरबा जौजोंनो अमा फिसिनानै जौ फाननानै जायो दा बैफोर न'खरखौ सोर फोथांगोन बा सोर नायगोन बे मोनसे बाथ्रा आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो जुदि आंनि बुंनायखौ जुदि मोजां मोनाखैबा आनफल' खालाम बा आनसाबसक्राइब खालाम जुदि मोजां मोनदोंबा शेयारबो खालाम बा साबसक्राइबबो खालाम आरो जुदि आंनि बुंनायखौ जुदि गोरोन्थि सानदोंब्ला गोरोन्थि बुजिदोंब्ला सिगांग्रो नों बिथांनावहाय आङो सरि होनबाय आरो आं नोंसिनिसिमबा निमाहा बिबाय जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला दोनबाय बाय टाटा गोजां बोथोरनि